हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। दिनैनि गोदान भिडिअ जों सावरायगोन एसएससि जीडीनिफ्राय ओंखारनो गोनां एडमिट कार्डनि सोमोन्दै। स' लोगोफोर चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, बेबायदिनो गोदान जबनि आपडेट मोनबाय थागोन। स' लोगोफोर जों दानिया नायलांगोन एसएससि जीडीनिफ्राय ओंखारनाय एडमिट कार्डआ नंगौ ना नङा, ओंखारमारदोंना ओंखारमाराखै, डाउनलड जामारखोना जामाराखै, आरो जों माब्लानिफ्राय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। स' बेनि सोमोन्दैनो जों मोजाङै सावरायगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। स' जों दिनै लाइभ प्रुफ देखायगोन आं। स' लोगोफोर जोंना फार्स्टआव दं नै रेजिस्ट्रेशन आइडि आरो डेट अफ बार्थ होनानै जों एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हायो। आरो गाहायाव दंबावो नै लोगोफोर रल नाम्बार आरो डेट अफ बार्थ होनानैबो जों एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हायो। आरो गाहायाव मोनसे दंबावो नेम आरो डेट अफ बार्थ होनानै जों एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हायो। स' लोगोफोर जों फार्स्टआवनो रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो डेट अफ बार्थ होनानै डाउनलड खालामनाय दिनै। स' लोगोफोर फै जों दानिया रेजिस्ट्रेशन आइडि आरो डेट अफ बार्थ होनानै एडमिट कार्डखौ चेक खालामदों। स' लोगोफोर आं बेयाव रेजिस्ट्रेशन आइडि आरो डेट अफ बार्थखौ होबाय आरो गाहायाव नुदों नै नैबेयाव क्लिक टु नाउ दा स्टेटास एन्ड एडमिट कार्ड। स' लोगोफोर जों बेयाव क्लिक खालामनो नांगोन। गोबां केन्डिडेटआनो लगिन खालामदों। स' बेखायनो जोंना सार्भारा बिराद स्ल' जानानै दं लोगोफोर। स' नोंसोरबो ट्राइ खालामबाय थाबानो जाबाय। नै जोंना मावबाय लोगोफोर। स' लोगोफोर बेयाव नुदों जानांगौ नै जोंना एग्जाम डेटआ 29 नभेम्बर 2021 आरो बिनि रिपर्टिं टाइमा जाहैबाय जोंना 2:30 PM आरो जोंना एग्जामा जागोन 4 PM to 5:30 PM आरो एग्जाम सिटिया नै डिब्रुगड़ आरो एडमिट कार्डआ एक्सेप्टेड। स' लोगोफोर जों दानो बिनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हाया। स' बिनि एडमिट कार्ड डाउनलडआ 25 नभेम्बर 2021 निफ्रायसो स्टार्ट जागोन। स' जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन स' गावबागाव एडमिट कार्डखौ चेक खालामनानै नायदो आरो मोजाङै फरायदो। आइ होप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामना हरदो जाहाथे बिसोरबो मिन्थिनो मोनो। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ फर वाचिं।